Good morning लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय जों सिखारथ'वाखै आरोना एनै जसलिना आंजों उन्दुफादों जों मोखाङानो सुवाखैना दुखु इदि खामानि मासुर जों नोंनि पुतलाखौ देखायलाय एनै पिहि मोननो दादा मोननो जोथा मोननो दे नै दुखुनि पुतलाया नै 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 Nay, du får det fort lära. Det är Sunday, ja. Tuh, lagi je kamu cakap cina ni. Bukan sungai je kamu cakap. Desir kamu semua ada le, semua ada. Itu nungai yo kasih kamu semua ada. Oh, kade man. Hegi sih kau pernah ni dah. Ini, lam kang bay. दाउनो एसे माइरं होनि फुङावसो खावसे लाबोदों ओमफ्राय मैयानो खावसे लाखिदोंमोन आरोना दासो सोजेनगासिनो दं बेयाव दैजों हांनाय दङ माथाम माने नोंदियाव दोनखायो दैनायफोरखौ ना ओमफ्राय दाउखौ डिस्टार्ब लायसिंलायो एनै बिदि फिसा फिसा बायना लाबोदों 500-1000 सोनो हायो आरो माने Makan suna lani beनिफ्राय morning गिर्जा खालामनि जगालाय मा जाखो जगा बोरो तुगो जगा लाबलाय मामा जगा लाबो खारबो लाबो गोलोम बोथोर माखां सुनानैसो लोगोफोरा karena landang arena सप्तायाव जोङो सानसेखौ रेस्ट खालामो मानोना रबिबाराव दुकान खुलिया दाउआबो खालि दुकानाबो खालि सब आंनि रुमाव गथाय दखाननि माल माथा जाजोबना दं दोननो जायगा गैया नालाय न' ओंखारथ'वाखैना नै दाख्लैनि भिडिअ होदोंमोन आं बिरलांदोंमोन बिदि सायला लुनाया कमप्लिट जायाखैमोन आं बिरलांदोंमोन नै दा जाबाय सान्दुङा ओरैबायदि द्रां दं गिर्जा खामायग्रोनोसै मर्निं गिर्जा मोखां सुखांबाय आङो गिर्जा खालामग्रोनोसै नै बसफ्रा रेडि दंजोबो एबार गिर्जा खालामनोसै माया जाय ब्रें खानाय बसफ्राखै लाजिसै बिहामजोथ' लाजिसै जसलिना नैखौ हगारगासिनो दंमोन आरोना भिडिअ लाखुमादों बे फुङावहाय आंखौ बिदि साफा खालामनाय नुयोना उन्दैफ्राथ' गोदोरफ्रा जा मावो बेखौनो सोलोंनानै बिदि खालामबाय आरोना रोङाबाबो जा जानला मोनला हगारगासिनो दंखायनो मर्निं गिर्जा खालामखांबाय बेनिफ्राय ओंखाम जाखांबाय आरोना ओमफ्राय फन फैदों गुबुन गिर्जानि आरोना हिन्जावसाफोर गासै फैनो नागिरदों आरोना ओंखायनो आंनि रुमाथ' माने एकदम दखाननि माल माथा दंना एसे फानज्रायनोसै आं सिप्सबो बावनोसै ओमफ्राय एसे फानज्रायना दोनसै उगुल थुगुल जाजोबना दङ ओमफ्राय जाजोबना दं ओमफ्राय नै लोगोफोर बेखौ मैया सुनिबार बाजाराव जसलिन मादों थांदोंमोन आरोना बाजाराव दालायनो होमबाना बेखौ बायना लाबोदो 50 रुपिस लादों पुलिया गायनांगोन बेखौ बिलाथि बैग्रि ओमफ्राय आं न'खौ सिमा लाग्रोनोसै आरोना जसलिना माबायदि खालामना दं होननानै डास्टबिनाव जायै दोनखुमा फैनो नागिरो माने बेलेगाव गारना होना सिखायदों नालाय बेखौ बेयाव गारो बियो खोमाथार ओमफ्राय मानसिया ओइ नों मा मावदो नों मामा बिस्मिल्लाह दुगैबाय नै मोदोम ओंखारबा मेङो खोमा आं मोदोम ओंखारनायखाय गोदना सोदना हामसं जालायलायदों आखाइफ्रा एफा गुदि जादों गैला अबस्था गैला मटि जाबाय बुरैबायबो नालाय लोगोफोर बहाथ' एखे थाबाय थानो ना ओमफ्राय आं बिराद बादुलि आरोना खानाय खानो बायनाय दाबो खानाय खानायखाय आं सानथाम गाहाम थायो आरोना रायजालायो बिमाजों दाबो नागिरबाय आं सुइचखौ होखाना दोनसै थान्दानि दानो लांफैबाय थागोन मानसिफ्रा सुइचखौ होना दोनखाबाय ओंखायनो थान्दा जाना थाथोंसै अबस्था नायलाय लोगोफोर माबायदि फानज्रायना दं आयौ रुम ना सोरनि रुमनि हालोदा बिदि लोगोफोर
आंनि रुमनि हालोदा बिदि जोंनि दैयानो लोगोफोर बिराद खस्थ' जायो आरोना मानो होनब्ला साप्लाइ दै फैयो फुङावहाय बेयो हामा जाना थालायबाय आरोना माबा बेखौनो लोंनोबो हायो आरो बाहायनोबो हायोमोन ओमफ्राय न'आव बाहायनो थाखाय दैया दङ खिन्थु लोंनायनि थाखाय साप्लाइनिया फैयिखाय आङो बेखौ लोंनो उसुबिदा मोनदों आरोना ओंखायनो बेयाव साप्लाइ दैया फैयाबाथाय जोङो लायो आरोना गामियाव मोनसे मोनसे थाखायो टेंकि बेनिफ्राय लायो आरोना आं लाना फैनि बाबुबो गैयानोबा बेटारि रिक्साजों खननै रोगाबाथाय मेरला थोखायो आरोना बेखिनिया खालि जादों नायनोसै थाइथाम ल'खा दा ओमफ्राय गैखाला दा है लायखानोसै थाइनानै लायनोसै जोंनि जायगानि हालोद बेनो बेयाव साना दोनखायो आरोना लोंनायखिनिखौ बेयाव लाङो लायनोसै दाना दैखौ बुंबाय आमिन दोनदोलाय खनसे नालाय आलासिबो मोनफैबाय नै आलासि दिनै मागोस्रिया आंनो दाउ जाला जानो दाउ गिफ्ट लाबोदों दा संना जानांसिगोन आरोना मोनायावहाय जायो जायखिजाया बिलाहि ना पापर दालि बेनिफ्राय दाउदै जाबाय